सावगारियाव नुनाय बे नुथाया 31 मार्च अदेबानि मैया बेलासियाव हरखाबै फैनाय अखा बारहुंखाजों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि गंस्नि गामिनि सिलिंखार जानाय थासारि। दुखुनांथाव बाथ्रादि मैयानि अखा बारहुंखाजों गसाइगाव महकुमानि साहा ओनसोलाव गोबां खहा जालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव महकुमा सिंनि मजाति लालपुर गामिनि 90% नखरा अखा बारहुंखाजों खहा जायो। न' बां बिफां लाइफां खहा जानायजों लोगोसे 38 बोसोर बैसोनि बाहां बसुमतारी, 45 बोसोर बैसोनि गपाल बरगयारी, 13 बोसोर बैसोनि सुदेम बरगयारी आरो 14 बोसोर बैसोनि सनालि बसुमतारी मुंनि साब्रै सुबुङा जोखोम जायो। अखा बारहुंखाजों सिलिंखार जानाय ओनसोलखौ दिनै जायगानि एमएलए जिरन बसुमतारीया नायगिदिंहैयो। नायगिदिंहैनायजों लोगोसे एमएलए बिथाङा न' बां खहा जाजानाय नखरफोरनो जानायनि राहा खालामनानै होयो। गुबुन फारसेथिं अखा बारहुंखाजों सिलिंखार जानाय ओनसोलखौ नायगिदिंनानै जायगानि एमएलए बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। काबै 3:30 मिनिटसो समाव बे मजातिखौ लाफानानै लालपुर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव मोनबासो गामियाव बेवहाय साइक्ल'न मोनसे जादोंमोन आरो बेजों गोबां फेमिलिफोरनि नखरफ्रा दंस जादों। बेवहाय बिफां लाइफाङाबो गासिबो जोबस्रांनायनि लामायाव। दा बेखौ जोङो दिनै नायदिंफैदों। नायदिंफैनायजों लोगोसे जों बिथांमोनाव खबर लादों सोरनि नखरा माबायदि जादों। दा जों नुबाय गासै मजाति गामिटारावनो 60टा फेमिलिया एके डिस्ट्रय बे जाजोब्बाय, जोबस्रांजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो नायदिंनायजों लोगोसे बिथांमोननो जेरैबायदि बाव थाफिननांगौ आरो जानांगौनि जे बेबस्था बेखौ जोङो थाबैनो खालामनो जों नाजादों। आरो बेवहाय जों नुबाय बे न' बायसिननाय आरो बिफां लाइफां गोग्लैनायनि गेजेराव साब्रै बेक्तिफ्रा बेवहाय इनजुर्ड जादों आरो बिथांमोनाबो जाहाथे थाबनो मोजां फाहामथायखौ मोनो बेनि थाखाय जोङो डक्टरजों जगाजग खालामनानै होदों। बिथांमोना दा थांदों हस्पिटालाव आरो जायफ्रा इनजुर्ड जादों बिथांमोनखौ मोजाङै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दा अखा बोथोर, दाहाय जुदि आरोबाव अखा हायोब्ला बिथांमोना माबोरै थागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो दा मोनासिमहालागै बिथांमोननो थानो हानायनि रोखोमै जों बेबस्था खालामनो जों नाजागासिनो दङ। आरो सरकारनि पार्लारफोराबो दिनै डिपार्टमेन्टफ्रा बिथांमोना फैनानै नायदिंफैबाय आरो जेसे हागौ एसे थाबैनो बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन। आरो बे निजा बबियानो गामिनि मानसिफ्रा बे लामाखौ दिनै क्लियार खालामगासिनो दङ। खारन गासिबो लामाया बिफांजों गोग्लैसोनानै थाबथेजोबनानै दङ आरो बेवहाय बिथांमोना गावसोरनो श्रमदान होदों। दा बेनिखायनो जोङो बे समाव गामिजों लोगोसे जोंबो दोलोनि जानानै बिथांमोनजों जोङो दुखु फोरमायफादों आरो जेसे हागौ एसे जोङो दोलोनिफ्राय आरो सरकार तरफनिफ्राय जोङो थाबैनो बिथांमोनखौ राहा लामा होनो थाखाय जोङो खामानि मावगोन आरो मावगासिनो दङ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।